जोंहा बोसोर गोदाननि ना बोबाय जाखावलायनोसै लोगोफोर। लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दंथ'यो। नै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय। दिनैनि ब्लगानो जादों अमा बेदरजों टमेट' संनो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे। भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै। लोगोफोर गासै जगारखौनो रेडि खालामना लाखाबाय आङो। टमेट'जों अमा बेदर संगोन। साराय जानबायानो। अमा बेदरखौ रुगारनानै सुनानै मोजाङै लाखाबाय आङो। फार्स्टआवनो थावखौ होग्रोबाय लोगोफोर। दानिया पियासखौ होग्रोनोसै। पियासखौ मोजाङै एवफ्रामनानै लाबाय। दानिया अमा बेदरखौ होनोसै। नैबे हालदै लोगोफोर, हालदैखौ होग्रोनानै लाखानोसै। दानिया संख्रिखौबो होखानोसै। एबारनिया मस्लाखौ होनोसै लोगोफोर। हाइजें, मस्ला, बानलु, सामब्राम गुफुर देना लाखादोंमोन आं। दसे गोबाव खोबना दोननोसै। अमा बेदर टमेट'आ जाबाय लोगोफोर, मोनबायानो। एबारनिया नाखौ एवलायनोसै लोगोफोर।
नाखौ आङो हालदै संख्रि होनानै मोजाङै लगायनानै लाखादों दानिया नाखौ एवनोसै नायाबो मोनजोब्बायानो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय